जोंनाव मोनसे थांखि जोङो लादों जेरै जुदि सोरबा केन्सार डिटेक्ट जायोब्ला बेखौ जोङो फ्रि ट्रिटमेन्ट होनायनि थाखाय बेबस्था लादों। थाहैनायनि बेबस्थाखौ जों खालामना होनो नागिरदों। जानायनि बेबस्थाखौ गावथ' जाखानांसिगोन, अब्लाबो बेखौबो जों मेनेज खालामनो हायो नामा नाजागोन। बेनिफ्राय जोंनियाव रोदानि आरो हार्टनि जुदि सोरहाबा प्रब्लेम जादोंबा बेखौ जोङो जुदि डिटेक्ट खालामनो हादोंब्ला होमब्ला जों बेखौ 50% डिडाक्सन खालामनानै खमायनानै माबोरै जोङो ट्रिटमेन्ट होनो हागोन बेखौ जों बेंगलनि मोनसे प्राइभेट नार्सिं हमजों जोङो टाइ आप खालामदों जोंनि सरकारा। गतिके जोङो रायजोनि सुबिदानि थाखाय सावस्रि बिफानखौ जोङो स्ट्रं खालामनायजों लोगोसे जोंनि हालामनि सावस्रिखौ जोङो नोजोर बोनानै माबोरै साबखांहोनो हायो बे हाबाफारियानो जोंनि सरकारनि हाबाफारि। जोंनि सरकारा मानब गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव मोनफ्रोमबो जिल्लायावनो फ्रि मेडिकेल केम्प खुंगासिनो दङ। बाक्सा जिल्लाखौ दाखालि खुंखांबाय, नैथियाव दिनै जोङो नैबे जोंनि चिरां जिल्लायाव खुंदों। चिरां जिल्लायाव जोङो स्पेसियेलि गुवाहाटी मेडिकेल कलेज, बरपेटा मेडिकेल कलेज, बर'लेण्ड मेडिकेल कलेज आरो जोंनि नर्थ बेंगलनि मोनसे नार्सिं हमजों एलायन्सआव नैबे क'क्राझार क्रफ्ट्स मेम'रियेल हस्पिटाल BBCनि हेफाजाबजों जोङो बे हाबाफारिखौ खुंनाय जादों। टटेल जोंना बेवहाय 22टा डिपार्टमेन्ट, 22टा डिपार्टमेन्टनि 22 जन डक्टर स्पेसियेलिस्टफोर दङ। गासै बेवहाय 27 डक्टर प्रेजेन्ट जादों। गतिके जोङो स्पेसियेलि हार्ट, किडनि, केन्सार, TB, आइजोफोरनि गायन'लजि डिपार्टमेन्ट, ओमफ्राय रोदानि, TBनि, मेलेरिया, टाइफयड, मेडिसिन, चिलड्रेन, बेफोर गासै सरजाबनानै 22 डिपार्टमेन्टखौ जोङो दिनै प्रि मेडिकेल हेल्थ केम्पखौ जों लानाय जादों। गतिके गोजोननाय मोन्दों, जौ मानसिया बेवहाय बाहागो लादों। आं आसा खालामदों फ्राय 3,000सो मानसिफ्रा बेवहाय ट्रिटमेन्टनि थाखाय फैगोन। दासिमाव जोंना 700नि बारा जाबाय दासिम जोंना एडमिट जानाया। बे 1 घन्टानि गेजेराव डक्टरफोर फैबाय थागोन बेखौ फोथायनाय दं। बेयो गिबि खेब, इयुनाव आरोबाव खुंबावनायनि बे जोंनि जागायनायसो। मथा मथि गोबां जोंनियावहाय मानसि दङ जायफ्रा थाखा फैसा गैयिनि थाखाय ट्रिटमेन्ट खालामनो थांनो हाया। जोंनाव मोनसे थांखि जोङो लादों जेरै जुदि सोरबा केन्सार डिटेक्ट जायोब्ला बेखौ जोङो फ्रि ट्रिटमेन्ट होनायनि थाखाय बेबस्था लादों। थाहैनायनि बेबस्थाखौ जों खालामना होनो नागिरदों। जानायनि बेबस्थाखौ गावथ' जाखानांसिगोन, अब्लाबो बेखौबो जों मेनेज खालामनो हायो नामा नाजागोन। बेनिफ्राय जोंनियाव रोदानि आरो हार्टनि जुदि सोरहाबा प्रब्लेम जादोंबा बेखौ जोङो जुदि डिटेक्ट खालामनो हादोंब्ला होमब्ला जों बेखौ 50% डिडाक्सन खालामनानै खमायनानै माबोरै जोङो ट्रिटमेन्ट होनो हागोन बेखौ जों बेंगलनि मोनसे प्राइभेट नार्सिं हमजों जोङो टाइ आप खालामदों जोंनि सरकारा। गतिके जोङो रायजोनि सुबिदानि थाखाय सावस्रि बिफानखौ जोङो स्ट्रं खालामनायजों लोगोसे जोंनि हालामनि सावस्रिखौ जोङो नोजोर बोनानै माबोरै साबखांहोनो हायो बे हाबाफारियानो जोंनि सरकारनि हाबाफारि। चेकआपनि अनगायैबो बेयाव मुलिफोरनि बेबस्था फ्रि मेडिकेल केम्पजों लोगोसे जोंना ट्रिटमेन्टजों लोगोसे मेडिसिनाबो फ्रि। आरो जुदि जोङो माबाफोर डिटेक्ट खालामनो हायोबा जेरै TB बेखौ जोङो फ्रि ट्रिटमेन्ट, केन्सार बेखौ जों फ्रि ट्रिटमेन्ट होगोन। आरो हार्टनि, किडनिनि, बेनिफ्राय रोदा बायदिसिना गिदिर गिदिर बेमारफोर जुदि सोरहाबा डिटेक्ट जादोंबा बेखौ जोङो हानायमानि 50% खमायनानै जोङो ट्रिटमेन्ट होनायनि बेबस्था लानो रायलायदों। मोनसे गोजोनथाव खौरां, बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ। बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप। बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनल'ड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन। लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज, डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन।
बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गाव गावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउटुबाव पाब्लिश जायाखै बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। बिनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गाव गावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।